बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय दिनै आङो दंफैयो चिरां जिल्ला आमगुरि बाजाराव दा बेयाव मानो दंफैयो होनना बुङोब्ला बेबायदिनो 1 नं क'क्राझार लकसभा सायख'थिखौ लानानै बेबायदिनो इउपिपिएल दोलोनिफ्राय फोसावदिं मेल सोलिगासिनो दङ ओमफ्राय दा बेयावहाय गोबांथार जयनिं जागोन होननानै खोनानो मोन्दों दा आं नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों हानायखिनिखौ एक्सप्लर खालामनानै देखायनो सानदों दा बेनिखायनो जायफ्रा भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड नो बिथांमोना जोबजासे नायलांनो हागोन शाहजान मन्डल आजिब मन्डल मइनाल खान साइदुल आली राइजुद्दीन आली तुराब आली रहिस आली आबुल हुसैन और मुतालिब आली दा बेबायदिनो गोबांथार लोब लोब जयनिं जादों सोरबा सोरबा लाजिदों जानो हागौ अन्नानै दैदेनबोदो लारि थानानै फट' लानोसै माखासे फैयाखै नामा फैगासिनो दं दा बेबायदिनो नै गोबांथार लोब लोब फैनानै जयनिं जाबाय आरो दिनैबो আৰু ইয়াত মই বেছি কি ক'বলগীয়া আছে বুলি মই নাভাবো কাৰণ আজি বহুত বেছি প্ৰগ্ৰাম হ'ল ৰাতিপুৱা ঢলমাৰাত গ'লো ঢলমাৰাত মোটামুটি 90-95% বিপিএফ আছিল যেতিয়া চিডলি সমষ্টি মই 3বাৰ বিধায়ক হৈছিল মন্ত্ৰী হৈছিল আপোনালোকৰ আশীৰ্বাদত সমষ্টিবাসীৰ দয়া এই উত্তৰ অঞ্চলৰ পৰা যেতিয়া কাউন্টিং চলিছিল ক'বাত হাৰি যায় ক'বাত জিকি যায় ক'বাত হাৰি যায় ক'বাত জিকি যায় গৈ গৈ ঢলমাৰাত যেটো বাক্সাটো যেতিয়া খুলিব তাতে আমি সদায় জিকিছিল আৰু এই বিপিএফ ৰাইজ তথা এই অঞ্চলৰ বিপিএফৰ নেতা কৰ্মী সকলে আজি সকলোই কি বুলি কয় ইউপিপিএল ৰাজনৈতিক দলত ঢলমাৰা অঞ্চলৰ ৰাইজে আজি যোগদান কৰিল বইবা হাপৈ যাব কিয় আহিছে এই কথাটো ইমান ক্ৰিটিকেল বহুত হিবিজিবি ভাবিবলগীয়া কথা নাই এটো হল সময়ৰ দাবী পৰিস্থিতিৰ দাবী समनि बियो थिननाय एबा समनि दाबि खालामनाय बे बाथ्राखौ आङो दाख्लैनिफ्राय बुंबाय थादों बे आमगुरियावबो निसिमा ओनसोलावबो बे बाथ्राखौनो आं बुंगोन बहाय गाज्रि मोननाय उसुबिदा मोननाय लाजिनाय आख'फिखौ मोननाय बिनि जेबो खोथा गैया कारण जोङो 2014 सननिफ्राय बिपिएफ हिसाबैबो बहाय एमपि दारायनानै देरहाफेराखै इउपिपिएल एबा पिसिडिआर हिसाबैबो बहाय देरहायाखै बेखौथ' बयबो गोसोआव दं काउन्सिलखौ सालायदों सोलाय सोल' खालामनानै सालायनो हादों एमपिआ 10 बोसोर जाबाय बेवहाय ना पिसिडिआर देरहाफेरदों इउपिपिएल देरहाफेरदों ना बिपिएफ देरहाफेरदों खेबनै एमपि जोंनि आखाइनिफ्राय बारनलांबाय सोर देरहादों जेजन व्यक्तिये बर' अना बर' জাতি ভাষা ধর্ম বিভাজন কৰি পেলাই ৰাজনীতি কৰিছিল সেইজন ব্যক্তি নৱহৰণীয়া হীৰাহৰণীয়াই 10 বছৰ আমাৰ এই কোকৰাঝাৰ লোকসভা সমষ্টিত প্ৰতিনিধিত্ব কৰিছিল আমি কি পালো जों मा मोनखो আমি পিছুৱাই গৈছো একোই পোৱা নাই আমাৰ মাজত সন্দেহৰ ভাৱ সৃষ্টি হৈছে বিভাজন হৈছে ভুল বুজাবুজি হৈছে এমপি বুলি আমি কেতিয়াও লগ পোৱা নাই এই পৰিস্থিতি আজি নাইকিয়া হ'ব গ'ল हेग हब गयसे बे जोबनो निगिरदों बेखौ फोजोबनायनि बेबस्था खालामदों माब्रै बियो दिनैहाय एनडीए नेशनल डेमोक्रेटिक एलायंस मानव गेदेर प्रधानमंत्री जोंना नरेंद्र मोदी मानगोनां बिथांनि दैदेननाय आसामनि जोंनि चीफ मिनिस्टार जोंहा डक्टर हिमंत बिश्व शर्मा मानगोनां बिथांनि दैदेननाय आरो जोंहा बड'लेण्ड काउन्सिलनि एबा इउपिपिएल राजखान्थि हान्जानि मानव गेदेर आफादगिरि जोंहा प्रमोद बर' मानगोनां बिथांनि दैदेननाय आरो गोबां इउपिपिएलनि दैदेनगिरिफोरनि मोनसे साननाय हनाय बुजाफोरा चिन्ताधारानि गेजेरजों बे बर' अना बर' बे परिस्थितिया बे परिबेशा दिनैहाय जोबफैनायनि लामायाव फैबाय दा बेखौ जोङो जोंनि आइ आफा रायजो राजाया बेखौ मोनसे खाबु अपरचुनिटि सुबिदा हिसाबै जों बेखौ लानांगौ देग्लाय इउपिपिएलनिफ्राय एमपि देरहानाया खाथां जाबाय बे खोथाखौथ' जोङो दिनै प्रमाण मोनबायना बे दिनै स्पष्ट जाबाय क'क्राझार लकसभा समष्टियाव दिनै इउपिपिएलनि बिजाथि एबा जोंनि स्थानीय एमएलए
मानव गेदेर जयंत बसुमतारी मानगोनां बिथां बीजेपी एजेपी जों समर्थन होजानाय बे बिथाङा एबा इउपिपिएल नि केन्डिडेटआ देरहानाया बियो 100% बे खोथा बहाय खुनु शक्ति आरो बेखौ लाखिनो हाला दा बेबायदि एनडीए हिसाबै जों मोनसे मोजां परिबेस खालामनानै देरहानायखौ जों दिनैहाय निश्चित खालामनो हाबाय दा बे हिसाबैनो जों बयबो बहाय ज' जानांगौ बेवहाय जों ज' जानांगौ कारण बीपीएफ हिसाबै खेबनै जेनथारदों हाथाराखै बिसंबा उनावसो थादों आरो दिनैनि परिस्थितियाव फैगौ बिसायख'थियाव बीपीएफ हिसाबै बे क'क्राझार लकसभायाव कुनु दिन देरहानो हाया देरहानायनि कुनु बीपीएफआ बहाय चान्स गैया आरो बीपीएफ हिसाबै फैगौ लकसभा इलेक्शनल' नङा फैगौ बीटीसी इलेक्शनावबो बीपीएफआ देरहानायनि कुनु चान्स गैया परिस्थिति एनेकुवा हल अकल अहा लोकसभा निर्वाचनत अकल बीपीएफ हारिब एटु कथा नहय आगन्तुक बीटीसी निर्वाचनतो बीपीएफ इयार कुनु स्थान नाय जेबो गैला हाया परिस्थितिया दिनै बिदि फैदों दा गतिके समजों गोरोबनानै समयनि दाबिखौ जोङो सन्मान होनानै जों सिगांनांगोन जेम्स बसुमतारी जोंनि बयनिबो आंगो जोंनि इएम जालाय एमसीएलए जालाय जोंनो रायजो राजा आइ आफा जोंनो खालामदों नाथाय दिनै बिथांनि साननाय हनायजों बिथां लुबैनाय बायदि बिथाङा रायजो राजाखौ जेरै लानानै थांनो नागिरदों बे खाबुआ बे परिस्थितिया बे समा बीपीएफनि थाखाय नङा हाया बे जाग्रा जिनिस नंला बियो बेखायनो जोङो दिनैहाय बयखौबो आं दिनै खावलायदों जायफोर बीपीएफ हिसाबै दङ बा ओरैनो गेजेराव ओरै थांहां ओरै फैहां जानानै दङ फै जोङो बयबो ज' खौसेयै खालायनानै जोंखौ गोख्रों खालामनि भबिष्यत जोंनि भबिष्यतखौ जों जाहाथे गोख्रों जोंनि जौगानायनि हाबाफारिखौ जों जाहाथे मावफुंनानै लानो हायो मेन उद्देश्यआ बे बहाय लाजिनाय उसुबिदा मोननाय बोरै इउपिपिएलआव थांनांगौ बोरै हाबहैनांगौ बोरै सोरनिबा सिङाव थाहैनांगौ जइन जानांगौ बेबायदि एथ'ग्राब जोङो माने सानब्रेनो नाङा एकदम सिम्पल साधारन भाबै जोंहा ज' जानायनि समा फैथारबाय समा थिनथारबाय जोंहा ज' जानांगौ